आंखौ के गुन्दा समायगोनलै दारि गैया मोनगैयानो फाग्ला खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय ए राजोंला इदि खर'आ गिट्टि जायो मुखा Mana? Saya. Abai. Kau ni kipsan pun lagi ni. Kedua suruh tu. Dia. Kipai tak. Sini mama, biar aku begini mini nanti ya. Aku boleh sana aku begini mini nanti. Malah rala ni aku mini nanti ya. Mama ni mini nak kipkasin dong. Sot mobil kelam tu ada gunda dong lain ang. Angkusnya gunda lana sin bawa arki. Iya lana, nana thokai dong. Aku mula sop. Lang lato. Oh no. Angkau ke gunda समायगोनलै दारि गैया मोनगैयानो फाग्ला होद आं लालै गुन्दा लानोसो नारसिनगासिनो आंखौहाय फिसनिला एसे साबसिन दे लादो मोजेंबायलै सोथिबो मोजेंबाय आंखौ लामाखौनो नायनानै खिनो थांग्रा बायदिसो नुबायलै आं इनि चेनेलखौ रावबो दानाय अननानै रायजोफोर आं इखौ नायनांगौला इयो अयथासार गाज्रि देलाय दे आयौ गुन्दा लानांगौबाथाय गैलालै मोखां दिन्थिनो हागौ होद